आंनि जिथु बुजिनाय आंनि जिथु नोजोरजों आं बेखौनो बुंनो नागिरदों जे इउनाइटेड फ्रम एक्स एनडिबिआ जिथु मोनसे हाबाफारि लानानै साफ्रोमबो एनडिबिनि माने केडारफोरनि केस जेलाव थानाय गासै समस्याफोरखौ फोजोबनायनि मोनसे हाबाफारि लानानै बिथांमोना जिथु आवगायलांबाय थाथों आरो बिथांमोननि दैदेननायावनो जाहाथे खामानिया जाफुंहैथों आं बेखौ हास्थायदों आरो बिनि गेजेराव हाबसननानै सोरबा थार्ड पार्टी हाबनानै सोरबा फरायसा आफादानो जा सोरबा राजनिति हानजायानो जा सापर्टसो खालायनांगौ आंनि नोजोराव मानोना बे मोनसे समस्या गोबाव बोसोर आन्दोलन खालायनानै दिनै मोनसे पिस शान्ति सुक्ति जानानै फैदों माने पिस एग्रिमेन्ट जादों बे पिस एग्रिमेन्ट जानायनि गेजेरावबो दिनै समस्याखौ दिनै मानो फोजोबनो सेस्था खालायाखै बेहायसो आं बुंनो नागिरनाय नैबेसो जे एनडिबिखौ लानानै मानो राजनिति खालायबाय थादों बिथांमोना दिनै गावसोरनिनो सरकार बिथांमोना बुंनानै लादोंमोन सुक्ति जाना फैनाय लोगो लोगो बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङानो बुंदोंमोन इउजि ब्रह्म बिथांमोनानो क्लियार खोथा बुंदोंमोन दिनैनिफ्राय रन्जन दैमारियाबो उदां जाबाय रावबो सेंग्राफ्रा जेलाव थानांला रावबो सेंग्राफ्रा दिनै केस जोब्बाय होननानै बिथांमोना स्पष्ट खोथा बुंदोंमोन दिनै पावाराव फैनानैसो मानो उल्था जाखो सुक्ति खालायनानै फैनाय लोगो लोगो खोथा बुंदोंमोन आरो दिनै जों नुनो मोनदों जे बिथांमोना खालि मावदों गगोन बेखौ बिथांमोना बुङै बुङै दायखौ एरायनानै थाबाय थानो नागिरदों दिनै एक्स एनडिबि इउनाइटेड फ्रमआ मोनसे दिनै आवगायबाय थादों खामानि मावनो नागिरदों जों नुनो मोनदों जोंबो नुदों आंजों दिनै बिथांमोना जुगाजुग लायाखै जे आङो बिथांमोननि ससियेल मिडियायाव बुंनाय आरो बिथांमोना दिनै चिफ मिनिस्टारजों रायज्लायनानै जिथु मोनसे इनिसियेटिभ लादों मोजांनि खोथा जोबनांगौ केसफ्रा जोबनांगौ रावबो सेंग्राफ्रा दिनै जेलाव थानो नाङा जुदि शान्ति सुक्ति जाबायब्ला दिनै केसआव थानायनि मानो बाथ्रा फैबावनो दिनै बेहाय सोरबा सासे बेक्तिया बा सोरबा सासे संगठननि बेक्तिया दिनै क्रेडिट लानानै दिनै जोंनि एनडिबिनि सेंग्राफोरखौ दिनै बिपदआव मोनसे खैफोदाव खोलैनायनि मोनसे षड्यन्त्र खालायनायखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो साफ्रोमबो एनडिबिफोरा बेखौ सहायनो हानाय नङा दिनै नुनो मोनदों 2020नि जुदि 27 जानुवारियाव सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै हिसाब खालायना नायबानो जाबाय दिनै खै बोसोर जाखो बे समहालागैबो दिनै एनडिबिआ दिनै रावबोआनो गवाखैब्ला दिनै सासेबो जुदि गवाब्ला जेलाव थांबाय थानांगौ जायोब्ला कर्टआव हाजिर जाहैबाय थानो गोनां जादोंबा दिनै बिथांमोना मा मावदों जोंथ' नुनो मोनो सरकाराव थानानै बिथांमोना गावसोरो दिनै रम रमि मोनसे इन्जयमेन्ट लाबाय थादों माखासे सेंग्राफ्रा दिनै कर्टआव थांबाय थादों फैसा थाइसेबो हराखै बिथांमोना खुगाजोंल' बाथ्रा बुङो गनांगौ बिथांमोना सख'गोन बेबायदि बाथ्रा बुंनानै दिनै एरायबाय थानायखौ जों नुनो मोनाखै ओंखायनो आं खावलायदों फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनखौबो आं खावलायदों जे बिथांमोना दिनै एनडिबिखौ लानानै राजनिति खालायनाङा हायोब्ला बिथांमोना दिनै सहाय खालाय माजों सहाय खालायनो हायो बिथांमोना लजिस्टिक सापर्ट खालाय बिथांमोना हानायसिमबो दिनै माने खोथाजों सहाय खालाय मा लेभेलाव थांनानै बिथांमोना दिनै सहाय खालायना होनो हायो बिथांमोना सहाय खालाय जाहाथे एनडिबिनि सेंग्राफ्रा रावबो जेलाव थानो नाङा मुक्त जाजोबनांगौ जुदि फ्रि जानो हानांगौ जुदि रायजोनि गेजेराव जुदि शान्ति सुक्ति होननानै दिनै बिथांमोना खावसेखौ जेलाव दोननानै खावसेया राजनितियाव दिनै इन्जयमेन्ट लाबाय थानानै आरो बिथांमोननि सायाव दिनै केस जाबसिनना होबाय थानानै बिथांमोनखौ दिनै जेलाव सोना दोनबाय थानानै राजनिति खालायबाय थानायखौ दिनै रायजो राजाफ्रा बुजिनांसिगौ आरो ओंखायनो दिनै बिथांमोना जेबो मावनो हायाखै बे फोरमान सुक्तियाव फैनाय माखासे दफाफोरखौ बिथांमोना दिनैबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै दिनै बिथांमोननि टार्मसानो जोबसिगोन 5 बोसोर टार्मसा जोबसिगोन बिथांमोना आरो दिनै मा मावनो हादों बिथांमोना ओंखायनो नुदों दिनै बिथांमोना राजनितिनि नामाव पलिटिक्सनि नामाव राजनिति खालायबाय थानायखौ जों नुनो मोनदों ओंखायनो रायजो राजाफ्रा बिनि सायाव बिसार खालायनायखौ आं लुबैदों आरो बे मासनि 27 थारिख खालि जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय बिनय दैमारि जोंनिफ्राय थांदों रनसि प्राइमारिनि सिङाव बे बिपिएफनि कर्मि हिसाबै बिथाङा इउपिपिएलआव जयेन जाहैदों आरो बिथांजों लोगोसे रसेन बसुमतारी आरो राजु बसुमतारी बिथांमोना जयेन जाहैदों बिनि गेजेराव आं मोननैसो बाथ्राखौ खेंफोरथि होनो सानदों मानोना ससियेल मिडियानि गेजेरजों आं नुनो मोनदों जे बिनय दैमारिया आंनि पिए होननानै बुंनानै लादों बे नंखाय खोथा बिथाङा गाव हयथ' साननो हागौ आंनि पिए होननानै किन्तु बिथाङा आंनि पिए नङा आं बिदि रावखौबो बिनय दैमारि मुंनि पिए लायाखै बे मिसा खोथा नंखाय खोथा बुंनानै फोसावनानै बिथाङा गावखौनो मोनसे दिनै इउपिपिएलआव थांनानै गावखौ मोनसे नाम मोनसे खामानियाव थांदों ओंखायनो आं बुंनो नागिरदों जे बे मिसा खोथा ओंखायनो जोंनि खोथाया क्लियार जों दिनै सोरबाफोर बिपिएफखौ गाज्रि मोननानै बेक्तिगत हिसाबै गाज्रि मोननानै इउपिपिएलआव जयेन जाहैनो हागौ बेहाय जोंहा बुंनांगौ दरकार गैया बेखौ रायजो राजाफ्रा बिसार खालायगोन मानोना दिनै जों नुनो मोनदों जे बिपिएफआ रावखौबो नागाराखै आरो रावनिबो एगेन्स्ट नङा दिनै बिपिएफआ मोनसे आदर्श गोनां मोनसे निति गोनां बिनि गेजेरजों दिनै बिपिएफआ मोनसे दिनै रायजोनि गेजेराव हाबदों रायजोआ अनसायदों रायजोआ जोंखौ रावबो गाज्रि मोनाखै ओंखायनो दिनै सोरबाफोर सुबिदा लानो थाखाय गुबुन राजनिति दलाव थांदोंबा जोंहा बेहाय बुंनांगौ दरकार गैया ओंखायनो आं क्लियार खोथा बुंनो सानदों जोंहा रसेन बसुमतारीया जोंनि बिपिएफनि
दनस्रि ब्लक कमिटिनि इयुथनि आफादगिरिमोन नाथाय बेखौ थांनाय बे मासनि माने 25 खालार खालि जोंहा मोनसे नैबे दनस्रि ब्लकआव मोनसे कनफारेन्स जाना थांदों बे कनफारेन्सआव बिथांखौ बे बिबाननिफ्राय बोख्लायखादों आरो बोख्लायनानै जोङो बिनोद बसुमतारी होननाय बिथांखौ जोङो दनस्रि ब्लकनि गाहाय माने आफादगिरि हिसाबै इयुथनि आफादगिरि हिसाबै जों सायख'नानै बिथांखौ होनाय जादों ओंखायनो दिनै बिथाङा हयथ' बिबान मोनैनि थाखाय गावखौ बोराबनानै गुबुन दलाव थांनो हागौ जोंहा बेहाय बुंनांगौ दरखार गैया ओंखायनो आं बेखौ क्लियार बुंनो नागिरदों जे दिनै गुबुनफ्रा मा सानदों मा सानाखै जोंहा बुंनांगौ दरखार गैया जोंहा बिपिएफ मोनसे राजनिति दल हिसाबै रायजो राजाफ्रा जथेस्थ' जोंनि सायाव बिसास आरो फोथायनाय दं ओंखायनो दिनै बिपिएफखौ रायजो राजाफ्रा गोबां धरनाव अनसायनानै दिनैसिमबो रायजो राजाफ्रा जोंनो दनस्रि ब्लकनि सिङाव दनस्रि समष्टि हिसाबै रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बिसासाव दं आरो बिसास लानानै दिनै भटखौ होबोगासिनो दं आरो जों मोनफ्रोमबो इलेक्सनाव जों जेनबोफेराखै आरो ओंखायनो दिनै आं नोंथांमोननि नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ क्लियारै बुंनो सानदों जे दिनै जोंनिफ्राय दनस्रि समष्टिनिफ्राय सानैसो बिपिएफनि कर्मिफ्रा दिनै बिपिएफखौ गाज्रि मोननानै थाङाखै बिथांमोना दिनै समाव हयथ' बिपिएफनो भटबो होगोन मानोना दिनै बिथांमोनखौ जों बुंनो नागिरनाया नैबेसो बिथांमोना सुबिदा लानो थांदों बिथांमोना माबा मोनसे आसा माबा मोनसे मिजिं लानानै थांदों बेहाय जोंहा बुंनांगौ दरखार गैया फैबाय थानाय दिनाव जोंना थांखिया बिसोर जे बिपिएफखौ जों पुनराय सरकार लाबोफिनगोन आरो बिपिएफखौ मोजां मोनो दिनै रायजो राजाफ्रा बिपिएफनो भट होगोन आरो बे जोंनि क्लियार आरो नुनाय आरो बे रायजो राजाफ्रा दिनैसिमबो बिदि बजबना लादों ओंखायनो दिनैबो आरो जोंनाव बिदिनो फैबाय थादों साफा सानै जों फैनानै जइन जाफैबाय थादों इउपिपिएलनि कर्मिफ्रा दिनै जइन जाफैबाय थादों जा बेहाय जों क्लियारखा ओंखायनो आं दिनै बे मोनसे खोथाखौ आरो क्लियार बुंनो सानबावदों जे बिथांमोन जइन जानाय लोगो लोगो जोंहा बिटिसिनि चिफ माने प्रमद बर' बिथाङा फंनैसो खोथा बुंदों जे दनस्रि समष्टियाव दानि बिपिएफनि एमसिएलए फ्रेस मोसाहारि बिथाङा दिनै जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों नंगौ दिनै जोङो रायजोनि खेथ्रआव जों बुंनांगोन जों बिपिएफ राजनिति दल हिसाबै दिनै सरकाराव गैया जा खेमथायाव गैया खेमथा गैयिनि थाखाय जोंनो नांगौ बायदि दिनै प्रमद बर' बिथाङा जि बाथ्रा बुंदोंमोन माने समान अधिकारनि खोथा बुंदोंमोन समान डेभेलपमेन्टनि खोथा बुंदोंमोन सासे जों बे दनस्रि समष्टिनि प्रतिनिधि हिसाबै बे ओनसोलनि जों खामानि मावनो थाखाय गोबां जोंनो गभर्नमेन्टआव स्किमनि खोथा जोङो साबमिट खालायदोंमोन नाथाय बिथाङा जोंनो आंल' नङा एमसिएलए साफ्रोम जोंहा दिनै बिपिएफनि दिनै साब्रैसो जों एमसिएलए दङ बे एमसिएलएफोरनो दिनैसिमबो बिथाङा मोनसेबो बे नै 4 बोसोर बारबाय 5 बोसोर आगान होबाय बे एमसिएलए फान्डनि अनगायै थाइसेबो थाखा बिथाङा जोंनो स्किम हराखै बिथाङा बरंस बुंनो नागिरो जे माने बिपिएफनो जों मानो होनो बे खोथाखौ बुंनो नागिरो बिथाङा रिभेन्स लानाय बायदि बाथ्रा बुंनो नागिरो थांनाय 17 बोसोराव गुबुन मोनसे राजनिति दलनिफ्राय अपोजिसन जानानै देरहाना थांनाय बिथांमोनाव सोंबानो जाबाय बिथाङा गियान लाथों सोलोंथों बिथाङा स्किम मोनदों ना मोनाखै हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय दिनै स्किम लानाय बिथाङा गावनि डेभेलपमेन्ट खामानि मावदों ना मावाखै सोंबानो जाबाय दिनै जों नुनो मोनदों बिथाङा गावनो बुंनो नागिरदों जेबो मावनो हायाखै बोरै मावनो हानो बिथाङा दिनै जोंनो मा स्किम होदों रायजो राजा उन्नयननि थाखाय मा मावदों दनस्रि ब्लक समष्टिनि सिङाव बिथाङा नायफैबानो जाबाय बिथाङा बिथांनि सरकारनि दिनाव मोनबेसे खामानि मावदों मा खामानि मावदों मा खामानि मावाखै दिनै जों बुंनो नागिरदों जों दनस्रि समष्टियाव बेसेबां डेभेलप जादों बिथाङा नायफैबानो जाबाय दिनै जों सरकार गैयाब्लाबो जों बबेनिफ्राय स्किम लाबोना मावदों जोंहा दिनै माजबाद समष्टिनि एमएलए सरन बर' बिथांनि दैदेननायाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जों लाबोना गोबां धरननि स्किम मावनो हादों नायफैबानो जाबाय बिथाङा दिनै खुगाजों गिदिर खोथा बुंबा जानाय नङा मानोना दिनै बिथाङा जि बाथ्रा बुंदोंमोन फैलर जेबो मावनो हायाखै 17 बोसोर खोथा बुङै बिथाङा गावनि रायखौ एरायबाय थानो नागिरदों जों नुनो मोनदों बिथाङा मा बाथ्रा होदोंमोन रायजो राजानो मा खोथा होदोंमोन दिनै मोनबेसे मावफुंनो हादों बिथाङा सुइजारलेण्ड खालायनो नागिरदों बहा मावनो हादों बिथाङा ओंखायनो दिनै राजनितिनि नामाव बिथाङा राजनिति खालायगासिनो दं सोरबाफोर बिथांमोननि बाथ्रायाव दिनै गोजावनानै जुदि थाङोब्ला बे कमप्लिटलि बिथांमोना माने भुल जागोन आरो गावनो गोरोन्थि लामायाव आगान सुरदों होननानै फस्थायहैगोन ओंखायनो दिनै सोरबा थांदों सोरबा फैदों बे राजनितिनि गेजेराव गावनि सिमां गावनि लुगैनाय गावनि हास्थायनायखौ मोनसे खामानि जाफुंहोनो थाखाय बिथांमोना हयथ' इउपिपिएलआव थांनानै गोबां धरननि बाथ्रा गिदिर खोथा बुंहैनो हागौ खिन्थु दिनै दनस्रि समष्टिनि रायजो राजाफ्रा क्लियार फैबाय थानाय दिनाव बिपिएफनो भट होगोन आरो जोंना मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौनो दिनै बिटिसिआव पुनराय सिटखौ लुगैफिनगोन आरो होफिनखागोन आरो फैखागोन आरो बिथाङा ओंखायनो दिनै उदालगुरि समष्टियाव जोंहा मोनबा दङ जों मोनबायाव जों देरहागोन बेनो खुनु डाउट गैया दिनै नुदों 17 बोसोराव बिपिएफनि दिनाव मा जादों मा जायाखै बेखौ आं बुंनांगौ दरखार गैया रायजो राजाफ्रानो बिसार खालायदों ओंखायनो जोंनाव सानफ्रोमबो जयनिं जायो इउपिपिएलनिफ्राय फैयो
आरो गुबुन राजनीति दलनिफ्राय दिनै फैबाय थादों ओंखायनो सासे सानै जोंनाव जयनिं जाबाय थादों जोंहा जयनिं जानायखौ जों वेलकाम खालायदों फैबाय था इउपिपिनिफ्राय फैगोन आरो गोबां फैनो दंबावो दिनै बिथांमोना सासे सानै जोंनिफ्राय बिपिएफनिफ्राय कर्मिया थांनो हागौ खिन्थु रायजो राजाखौ बिथांमोना रावबो लांनो हायाखै आरो